बाधा कतो सीएबी पास खलना थांगदनी काशना थांगे बाधा ने तै हासने गरम थायो बरक शाक देराका बाक्साबा थैया आबोहनो दिसंबर तालने थानाय तिसा साल मारिओ बाधा कतोनि सीएबी काशमुं चबाव लांमा चखा एबा बथाल जाका मन्दिरलाल काइपें मुंगै खरसा तिप्रसा ताखो मन्दिरलाल काइपें बरमुरा लामा कतरो सीएबी न काशना चबाव हासने लुकोरो बै बाक्सा पेकिटिंग खाना फाइमाने फिया लामा माजा तै सिद्राय हातिओ वानजुत फानपुरा रबाय ब्रेनो खारिमा करिखे याग लाई बुई बथाल जाका हानि बागै दफानि बागै बिनि अर लांमा रoi थि गथा थैमुनो हासनि तंकसं लुकुरा पगै मांगला हानि बागैनो तिनि डिसेम्बर चिजुको सालमारे सांग्राम सालो बेश्रामगंज आमजायो नायकल बदनि बखाते खादुमा फुनुक लाख्याते मन्दिरलाल काइपेंनि मांगपिलिओ खुमबगै बरम लाख्या मन्दिरलाल काइपेंनि अबते थै गथा थैमुंनि बागै बाधा कतनि थानि बिनि नुखंगो रांनि चुबाचु खापने सेबक थ्रेनु खुंगो नानै उंथुन हनै सानमुं रोखा हास्तेनि तै बाधा कतनि हापांनो चिनि त्रिपुरा हास्टेनि जतो चिनि अहानि दफारनो आं ओ सारै साल गाहाम जरावो आनि खापांनि हामजामाया फारो मने बिसिङो तिनि जों कनि कथांखे माखौ थंलाय मानि खांखे अबाहायसि थांनाय भारत हाक्टरनि कायसा बिल पास खालामनानै सीएबी होनै जेटा बिल खालामनानै न तै चिनि त्रिपुरा हास्टेव बाहायनो सारा भारत बर्षनि लगे लगेओ जोंबो अपोज खालामनानै आसार 9 by 10th of this month of December 2019 नि मने बिसिङो न चिनि जागा जागाओ सारा त्रिपुरा राज्योआव बरकबांमा न दुखमा बायखा आबनो अपोज खायनो थांथानि आबनो केबेङै खादुमा फुनुंनानै थांथानिओ मने बिसिङो चिनि ताखु खरकसा मन्त्रीलाल काइपें ब खरकसा चिनि त्रिपुरा हास्टेनि समस्या रंनो तैयै ब बाहायना अपोज खायनानै थांथानिओ थारजाखा आबनो तैयै तिनि जों खादुमानि जों जानगु चिनि त्रिपुरा हास्टेनि बर्तमान रुलिं गभर्नमेंट तै भारत बर्षनि चिनि गभर्नमेंट थानि अबनो जों सानानै मुसुङो जे बरक अपोज खायमानि अबबनि राइट न बबनि मान थायना बखलायो जों इंडियाव तंगै जों जतनो जानि राइट न तैनो जतनो थांलाय तंमानि आ जागाव पीसफुल जों जेटा चिनि राइट न जों नायनानै थांथानिओ कठोर सासि जों नायो चिनि दफानि नै मने बिसिङो जों सानानै मुसुंमानिखे अमहाय दिनै चिनि भारत हाक्टरनि चिनि नायकल फांतंनाय र ति चिनि हास्टे त्रिपुरा हास्टेनि नायकल फांतंनाय र बर्तमान जेटा गभर्नमेंट तंनाय र जों चिनि बरकनि नायमों ओंखाखे अमहाय जे बने बत थै थांखा हायपानो बने परिवार तंगु बने बसाबो तै तंगु बहि बसा बरकनि साजानाय नंजानायनि बाङै दाक्ति कम से कम 20 lakhs खलायै बरनो रनानै ओंथों बरक चलेनानै नाङो जे जागाव नगने नायकल फां बरक ननो बुथार जागै पाइखा आनि बागै जों बरक हिसाबै बरक न अमहाय खलायै बरनो चुबाखाखे बेलायखानो जानाय होनै जों आनसगु जों डिमान्ड खलायो तैमनि बिसिङो बनि नुखुङो परासना खलायजाक सुगजाक दं हाखेबा जों ताबो जे जागाव दङ आरो ने बेटे किसा चालो हायमै जों आसे क्लियर के सिया बनि नुखुंनि सम्बन्धे बनि नुखुङो परासना खलायजाक खरसा सफानो सुगजाक बरल दं हाखे बनि सुग मानि न नाहारै गभर्नमेंट साख्रि रुजांनानै ओंथों तमाने हाखे 20 लाख रां रौतांनि जुगाव मुं साबैया आनि बागै बरनि नुखुङो खरसाफानो गभर्नमेंट साख्रि खलायै आजिवै बरनि नुखुंनो रान खलायतलांनानै मतो नुखुंनो नारगै तंनानै मतो नुखुंनो सालक थांनानै मतो खलाय बरनो चुबावानि चिनि बर रं थानिओ तो इन्डिभिजुअली जों खलायमेया हायफानो गभर्नमेंट थानि जथेस्ट फान दङो बरं नायथों होनै जों बरं थानि आपिल खायो तेगायसा केनो जों चिनि दफारंना अबनो सानानै मुचुंगु जों अजरावो खरसा हाजाक लायमानि फुनुं लायनानि जरा खरसा सांवरि खावै खरको बख्रबरी खावै खरसा जों सबालायनानि जरा आं चिनि नायकल बदल नै अबनो जतने थानि मेसेज रनानै मुचुंगु तब पार्टी कालार पदे पहलायनानि जराया तब चिनि तंथाय चाथाय माथाय बनतैसि चिनि कतरमा कायसा प्रश्न गै दङ ते कायसा केनो चिनि 6 शिड्यूल हि जेटा रजाक मानि
bono bahai जों kaha ke naikoloi purely bujara tei chini dofani bangai hamkhrang nai no जों jara intellectual borok tongnai rok no borok no agogoi phaiye obotiro no songsodon khainani engthong जों yasagoi ba kathanai de na yasagoi kathaya de जों joto ke khorang tisanani jora dengkha bono जों joto no wasagoi naithai tongo o jorao ani bangai जों nainai di chini hasteo belaikhane illegal migrants no tei chini belaikhane problem oboniro joto no nugui tongo jotono siwi tongo moni bisingo tini obonor message ronane mosuk mani ke जों tini khorosa yagrong lai जों khabak sang lainani jora sakpaika ang o dofani busajak ngai o dofani o hasteni borok ngai ani right ani naimung omono je chini bo borok ngai chini demand khlaimani no जों bahai to the goal to the point no thangnani jora sakpaika hani bangai ang hani hai chini naikol bodol ne ngai joto tripura hasteni te hakotor bharat borshoni je kongthai bara tongnai rok borok no obono no chini khapang ne hajakmung te khadumung khariokmung yapari ani kongno orno mosokha hambai o khadumung phunung mawa koknar thani o hane lukurong no thancha khabaksa te khoroksa no chuba chuni kok sarkha koknar ngai nakol bodoni atongjo